सिमालटापुआव गोबां बिबांनि सिगुन दंफां आरो गय गोरान हमदों पुलिसा। श्रीरामपुर पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां बिबांनि सिखाव फालांगिनि गय गोरान आरो ट्राकजों लोगोसे सिगुन दंफां हमनो हादों सिमालटापु पुलिसा। सिमालटापु पुलिसनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव सिमालटापु पुलिसनि हानजाया राजा लामायाव स्रोद सिग्रोमनानै HR 73A6769 नंनि गंसे ट्राकजों लोगोसे गय गोरान आरो गोबां बिबांनि सिगुन दंफां हमनो हादों। सिगुननि बाथामनि बेसेनखौ 35 लाख रांनि होननानै मोनथिनो मोननाय जादों। लोब्बा थानाय हारियानानि सानै शाहिद खान आरो मुक्ताखौ पुलिसा खाबाय। नाम क्या है तुम्हारा? जाहिद क्या? जाहिद खान। तुम्हारा नाम क्या है? मुश्ताक। ओनली मुश्ताक। जाहिद खान और मुश्ताक। ड्राइवर कौन हो? तुम ड्राइवर हो। कितना भाड़ा था? भाड़ा का मालूम नहीं कितना। आपको मालूम था इसमें लकड़ी है? नहीं, दाम बताया था 5,000 रुपये देते वहाँ से एडवांस। मैंने ये लकड़ी आप ऐसे चोरी छुपा के क्यों लग जा रहा था? उसका मालूम नहीं था। बोलो जैसा आप बोलता है, पकड़ने के बाद सभी बोलता है हमको मालूम नहीं।